लोगोफोर मबाइल दोनग्राया आंना स्टेन्ड गैया नालाय बेयावनो दोनथ'नानै खामानिखौ सोलियो आरो दिनैसो इयो मा बुस्थु इयो दासो मोनजाबाय मालाय नै जोंहा मोनजाथ'वाखैनो जोंना दासो संहांदो हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै दिनै आङो फुङावनो दिनैहाय जानुवारिनि 1 तारिख नालाय लोगोफोर बेनिखायनो गोदान बोसोराथ' हाबबाय नालाय दिनै फुङावनो आङो न'आव साखि सावबाय आरोना लोगोफोर न'खरनि मोजांखौ हास्थायनानै जाहाथे बे बोसोरा मोजाङै मोजांनो थाङो बेखौ हास्थायनानै दिनै फुङावनो खुलुमबाय आरो बेनिफ्राय लोगोफोर दिनै जोंना गुदनि पिकनिकबो दं आरोना लोगोफोर बेनिखायनो नै आङो हाथायाव फैदों आरो मैगं लांनो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर दिनैनि ब्लगा फुल धामाका जानो थांगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना एन्जय खालामब्लानो जाबाय नायनानै बेनिफ्राय दायो आङो हाथायाव मैगं लागासिनो लोगोफोर दसेनि उनाव आं नोंथांमोनजों लोगो मोनलायफिनगोन बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय नै जोंनि माबाया मा होनो सिमेन्ट सापरि बाजारा बेनो आरो लोगोफोर मैगं बाजारा बेखिनियाव जायो आरोना ओमफ्राय लोगोफोर नै दिनै जोंना पिकनिक जालायबाय आरोना माबानि महिला पार्टिफोरनि ओमफ्राय आं बेवहायनो पिकनिक जानो फैदों ओमफ्राय इयाव थरासे दं आरो गथ'फोर ओइ नैयाव ओंखाम जागासिनो ओमफ्राय आं इसोरखौ दसे नायहैनि र' मा मा जादों नायना फैनि इसोरखौ जोंना दासो संहांदो इसोरखौ नायना फैनि र' मा मा जागासिनो बेखायनोथ' पिकनिक जादों गथ'फ्रा बयलारबो एवना जानो रोङाखैना इसोरो अबाव रोंनो गथ' मानसिफोरा गोथाव जादों इसोरासो मोनजाबाय मालाय नै जोंहा मोनजाथ'वाखैनो जोंना दासो संहांदो ओंखामजोंसो जागोन ओंखामा मोनबाय खोमा दायोलाय भिडिअ खालाम लुगैना फैदों आं नोंसोरखौ नै आबैया संना होदो इनि मालाय न'आवबो लुलाय इ न'आव हर थादो ना मादो नोंसोरो हर थागोन इयाव मेथाइ दामग्रा दंना गैया मा इलाय दन्दर सिं आयौ नै माबा माबि दंलायो माइफोरलाय जि नामा मेथाइबो जाजोब्बाय अ इयावबो थरासे बाव ओइ नै इयावबो थरासे जाबायानो नामा इयावलाय इयो मा बुस्थु इयो जोंना इयाव ओमफ्राय नै इयाव थरासे ओमफ्राय ओइ नै खिजा थरासे दङ जागासिनो मालाय थांसै आं नोंसोर जाबाय था जाया आबै जायालै नाङा आं ओरैनो भिडिअ खालामनो लुबैना फैदो फोथारा जि मोजां आरोना जोंना माबा पिकनिक जानो थाखाय गुवार मोजांथार फुरा थांनाय बोसोरावबो बेहायनो जादोंमोन आरोना जोङो ओमफ्राय एबारबो इयावनो ओमफ्राय गथ'फ्रा जि इन्टारेस्ट ना लोगोफोर गथ' उन्दै उन्दै समफोराव बिदिनो बिराद इन्टारेस्ट एसे माबाफोरखौनो इन्जय लानो लुगैयो आरोना गथ' मानसि नालाय जों गेदेर मानसियानो लुगैयो नालाय गथ' मानसिफोराबो लुगैयो आरो बिदिनो जोंबोथ' दा पिकनिक जादों गेदेर मानसिफोरानो ज'नो बिदिनो मालाबा खनसे जालायनो मोननायानो माना लोगोफोर बेनिखायनो जोंबो गुदनिया जायो आरो बोसोराव खनसे ओमफ्राय नायलांबाय था देखायलांबाय थागोन आङो दिनै मैगं हागासिनो नै लाव कबि आलु लाब्रा ओमफ्राय नै लाइ फाख्रिजों अनला जागोन दिनै अनला लोगोफोर मबाइल दोनग्राया आंना स्टेन्ड गैया नालाय बेयावनो दोनथ'नानै खामानिखौ सोलियोसै आरो दिनैखौ
Silly जाबाय माबा नायदोंमोन सिमांनि संसार गावा सिमांखौ खोथानानै माने मालायनि हिनजावजोंसो Bukan itu kasih lo. Ini nanti kasih lo. Ayo, kita ni apa kita mesti dulu. Ini boleh boleh. Nah, jangan anda bukan dengar. Ana mana saya ini gimana? Anda kan betul. Kalau badan mana kita lebih kan. Ada video tulis kan dengar sekali. Tulis kan. Ini soalnya gitu. Ayo, nama video ini orang. Ayo kamera. Sudah mana itu? Ya, kita coba. Kenapa video? Jangan ada. Nunggu betul kan. Coba coba sih. Nah, sana punya ada mobil tengah kopi sedulur sedang ulang ke salon. Malah dia tidak berani sama. Kejadian. Ngerti. Hah? Kau kenapa tidak? Mati makan di sana dong. Gitu lah, ini udah pernah mana gitu. Nih pasti. Anh cứ sama lòng chơi. Mau ini sendiri dong. Bukan ada aja. Anh mau beli sini aja ya. Đây này các bạn. Anh xíu cái này coi này. Ini mấy chục. Lấy cái nào bắt được. Ông ta đặt nó làm sao? Ui, bây giờ Baru sih kalau lihat, tapi gitu. सा लोंदो नै सा स्पेशल सा गाइखेर सा सा लोंदोन hello hai hai angin nama Kolpi Mesari deh hayu deh लोगोफोरनो ya ओमफ्राय नै खिजा मोसागासिनो हनै गथ'फ्रा Udah udah. Bola dong saya ini lagi. Nah, bola lagi gitu. Ini depan. Nah, ya mira mis hati. Bola lagi. Ini baik. Nah, bola lagi ya. Kita udah sini. Yo mai udeng. Mira mis hati lai. Miramis baje. Ma bustu yo. Benifrai? Alu memang. Panilau. Acha. Rồi माथो उखुन्दैयानो माथो दाबो जोबनो रोंला आच्छा माबोरै जाखो दे टेस्टिं खालामलाय बाजेलाय लाइक खालाम खावलाय जादों नामा Gerada, aja, mana jebur target dirinya kanaya. Mengenai mana ke Rantiniper? Sabai, sajubai dah. Jansi imbalai na, sajani jaskin dari mana songgasini. Rantiniper asalai jubai na lagupur. Ladies ni pai gents. Tasty jaskin ni berjeng ni, tasty janai nengaman tu isungnya. Party is very funny. Sabai deh, sajubai kasih. Kau jaga nasi ke raja per? Madi answer gaya, kau jaga nasi ke? Nah, iya mayan thang nih deh. Zane ubius totar, ha? Ini apa? Saya na? Nih kita kausi dong ini, satu lagi songgas ini kita. Nih ranjung naden.
best bener. Best bener. Iya. Bener-bener. Godaudar, एकदम like. Like Kurang, itu tuh best. Jagasnya ini masih. Jangan supaya ada. Oंखाम जानोसै लोगोफोर बिदा मोसागासिनो मेथाइआ बन्द जाना होबाय दाबाय थानोसै जोङो ओमफ्राय उनाव लोगो जायगाया चेन्ज जाबावबाय जों मोसानाया नै लोगोफोर masih genda di kata sesomai si genda das sesagenda masih genda di kata sesomai si genda kami godini